ममेन्टास हिस्टरिक सान जानानै थासिगोन आरो दुलाराय बुहुमाव भारतनि अनगायैबो दाब दाब हादोरफ्राव जेसेबां बर' हारिनि मानसिफोर रायजो जानानै दंगासिनो दङ बाथौ धोरोमखौनो बांसिनानो फुजियो आरो बे बाथौ धोरोमनि थागिबि गोसोआव अरायबो लाखिजाथावथाव बयनिख्रुइबो देरसिन बाथौ मन्दिर एबा बाथौ थानसालि गायसंनो हानाया बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाखांथावथाव गौरबनि मोनसे बाथ्रा जानानै थाबाय आरो बाथौ धोरोमा जेसेबां दिन थांनानै थागोन बे बुहुमाव बर' हारियाबो थांनानै थाबाय थागोन बर' हारिया जेसेबां दिन बे बुहुमाव थांनानै थागोन बाथौ धोरोमाबो थांनानै थागोन आरो बाथौ धोरोमानो आंनि बुजिनाय बिजिरनाय फरायनो मोननाय मथेब्ला दुनियाव जेसेबां धोरोम दं बे धोरोमफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो गोजामसिन द मस्ट एनशियेन्ट अल्डेस्ट धोरोम आरो बयनिख्रुइबो सिगनिफिकेन्ट मोनसे धोरोम आरोखि बे धोरोमजों दुलाराय बुहुमनि बर' फिसाफ्रा बे धोरोमनि जेसेबां प्रिन्सिपल बिनि टेनेट्स बिनि जि होलांनाय बाणीफोर बेफोरखौ मानिनानै सोलिलांनो हायोब्ला बे बुहुमाव बर' हारिया अरायबो गेरेमसा हारि हिसाबै थांनानै थानो हागोन आरो बेवहाय एसे गिदिर मोनसे आर्किटेक्चारेल स्ट्राक्चारजों बाथौ थानसालि गायसंनांगौनि जिथु फिल'सफिकेल कनसेप्ट बे कनसेप्टखौ आङो बेखौ लुखांनायनि सिगां जोंनि माखासे बाथौ धोरोमारि मावथि लोगोफोर जेरै महिम चन्द्र बसुमतारी डक्टर मंगलसिं हाज'वारि बिथांमोनखौ आं बुंदोंमोन जे गुबुन गुबुन हारिनि धोरोमफोरनि जुदि मख'जाथाव गोग्गोम गेरेमसा बाथौ थानसालि आरो टेम्पल एबा मन्दिर जुदि थानो हायोब्ला बर'नि बाथौ धोरोमनि थाखाय मोनसे गोसो टेम्पल लुनांगौ होननानै आं बिथांमोनखौ सुबुरुन होदोंमोन आं गोसोखांनानै सानजेननाय डक्टर मंगलसिं हाज'वारिनि बेयाव सिगां बाथौ गायसंजेननाय आरो लोगोसे आं बाहाय बुंबावनांगोन आंनि मिसेस उत्तरा बसुमतारी बिथाङाबो बे बाथौ गायसंजेननायाव जोबोद मदद होदों आरोखि बेखायनो आं दिनै बे गोथार सानाव दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनो पार्टिकुलारलि बाथौ धोरोमारि बर' फिसाफोरनो आं गोसो गोरबोनि अननाय साबायखर आं बावहरबाय आरो बे बाथौ धोरोमावनो दुलाराय बुहुमनि बर' फिसाफ्रा बेखौनो गोबाथाबथानानै थानांगौ होननानै आं खावलायबाय आरो आंनि मोनसे खावलायनाय बाथौ धोरोमखौ जाय फुजियो मानियो फालियो बेबायदि मानसिया सासेयाबो गावनि बर' हारिखौ गावनि बिदा फंबायखौ खुनु दिन खुनु खेथ्रआव राजखान्थि होन सामाजिक खान्थिनि खामानि मावनायावनो होन बेफार बानिज्य खालामनायावनो होन धोरोम खान्थिखौ फालिनायाव होन खुनु दिन थगायनायनि बाथ्रा बुंनो मोना थगायनो मोना आफा बाथौ बोराइया बेखौनो बुंदों बाथौ धोरोमा इउनिभार्सेल ट्रुथजों सोमोन्दो गोनां जेरै सान अखाफोर अलंबार हाथरखि हालाया इउनिभार्सआ सलार सिस्टेमा जेरै सोलिदों दा बाथौ धोरोमाबो बर' हारिखौ बे सलार सिस्टेमजों फर्मुलाजों जेरै सोलिदों बे रोखोम सोलिनानै दोनदों रावखौबो थगायनो मोना दैमा दैसा हाजो खंखर बिलोखौ अननांगौ इसोर बायदि आफा बाथौ बोराइ जेसेबां बे बुहुमनि मिथिंगा मुलुग दाउमा दाउसा मानसि दुमसि हाग्रा बंग्रा बिलो दैमा दैसा हाजो हाला गासिबो आफा बाथौ बोराइ आनान गसाइ इसोरनि बे सोरजिनाय दा बिसोरखौ अननानै सोलिलांनो हायोबानो बे दुनियायाव बर' फिसा जुगामै थांना थागोन आरो बेनो आंनि मेसेज
नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।